बिथांनिसिमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जोंनि बिदांस्रि हारिमु आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे गोबां मावथि रिंगु दामसा देंखोगिरि बिथांमोना बेयाव दिनै ज' जानानै मोनसे हाबाफारि लादों। बेनो जाबाय मान बावनाय हाबाफारि। थांनाय समफोराव जोंनि बिदांस्रि हारिमु आफादाव सासे गोग्गोम मोसाखावरि दङमोन। दा बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय मोनसे मोजां जायगायाव स्थान मोनबाय। बेनिनो जोङो मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। बे बिथांनि मुङानो जाबाय संगिता बर'। बिथाङा बिराद मोजां खाफाल होनना साननांगोन। बिथाङा SSC नि इन्टारभिउ होनानै स्टाफ सेलेक्सननि बिथाङा इन्टारभिउ होनायाव CRPF आव मोनदों आरो बिथाङा दा फैगौ 1 तारिखै बिथाङा न'खरनिफ्राय बिदाय लानानै ट्रेनिङाव थांसिगोन। बेनिखायनो जों बेनि सिगांनो मोनसे बरायनाय हाबाफारिखौ लादों जोंनि बिदांस्रि हारिमु आफादनिफ्राय। बेनिनो जोङो बिथांखौ बरायनो थाखाय आखायाव लादों। जोंनिनो बिदांस्रि हारिमु आफादनि मावथि सोद्रोमा बिथाङा बरायगोन गांसे आर'नाइ फालिजों। बिथांनि मुङानो जाबाय अर्गेस्वर बसुमतारी। बिथाङा बरायगोन संगिता बर'खौ। आरो जोंजों लोगोसे दंफायो बिथांनिनो बिमा। बिथाङाबो जोंजों दंफायो। मानो होनब्ला जों बिथांखौबो सिनायथि होनो आखायाव लादों। बिथाङानो जोंनि संगिता बर'नि बिमा। आरो बेनिनो गेजेराव जोङो फंनैसो बिबुंथि लाखिनो होनना सानदों। बिथां महन बर' आदाखौ जोंनि बिदांस्रि हारिमु आफादनि आफादगिरि हिसाबै बिथांखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय। गिबियावनो आं गासैखौबो खुलुमनाय थाबाय। दा जों बिदांस्रि हारिमु आफादखौ आंनो दैदेनदोंमोन। दा जियानो जाथों जों माने संगितारिनि न'खराव जों फैदों। दा बिथाङा माने जोंनि खेरायाव जोबोद माने मोजां मोसायोमोन। दा मोसानायनि गेजेरजों दा बिथाङा माने साख्रियाव माने बाहागो मोनबाय। दा बिथाङा थांसिगोन, जइन जाहैसिगोन। बेनिखायनो बिथांनि जिउआव मोजाङैनो माने जि माने साख्रिखौ मोनदों बेयाव मोजाङै मावनानै मोजां माने न'खरखौ दालांगोन होननानै जों आसा थाबाय जों बिदांस्रि हारिमु आफादनिफ्राय। आरो जोंनि बिदांस्रि हारिमु आफादाव जि माने गासैबो जों खौसे जानानै न'खर गंसे जानानै जों मोसादोंमोन। जों बेयावनो दसे सम बबेबा मिनिनाय, दसे सम बोराबलायनाय जालायदों। बेयाव आरो दिनै बे संगितानि सायाव जुदि जों माबाफोर जोङो एसे राग जोंदोंबाबो बिथाङा जोंखौ माने गाज्रि मोननाङा। आंबो बिथांनिसिम माने निमाहा बिहरबाय। आरो बोरैनो जोङो जोंनि बिदांस्रि हारिमु आफाद जों बर'नि हारिनिनो जों जि माने मोसानाय जों मोजाङै जों खौसे जाना जों दिन्थिलांनो हागोन होननानै आवगायलांनो हागोन होननानै जों साननानै आरो गोरबोआव लानानै दोङो। आरो बोरैनो आवगायलांगोन जोङो। दा जेनो जाथों जों बोरैनो जोंनि बर'नि नेम निथि आसार खान्थि जों गासैबो बर' फिसानो जों लाखिनांगोन। जोंनि बर' हारिमुखौ जों दिन्थिलांनांगोन। बोरैनो जों दिन्थिलांगोन। आरो लोगोसे जोंनि बिदांस्रि हारिमु आफादाबो थांनानै थाथों। इसोर आनान गसाइयाबो जोंखौ बोर साबस्रि हरथों। दा आं बेखौनो बुंबाय। आरो नै जोंनि फगेस्वर बिथां माने फंनैसो बिथांखौबो बिबुंथि लाखिगोन होननानै आं आसा खालामबाय। बिथाङा बिबुंथिखौ एसे लाखिनानै फोरमायनानै बुजायनानै होलांदों आरो। खुलुमबाय। दा जायखियानो जाया मानो गिबिनो बुंग्रोबाय जोंनि खेराइ आफादनिनो थारमाने दिन्थिगिरि दिन्थिग्रा गौतम बिथाङा फोरोंगिरि, मोसानाय दिन्थिगिरि। आरो लोगोसे जोंनि बिदांस्रि हारिमु आफादनि महन बर' बिथां सानैबो थारमाने मोजां बिथोनखौनो होलांबाय। दा आंबो बेखौनो बुंनो लुबैदों जोंनि मोसानायनि गेजेरनिफ्राय सासे मेलेम गोनां मोसानो गोरों संगिता बर' होनना बुंनाया मोजां मोसाखावरिमोन। आरो बर'नि जिमान मोसानाय
दङ गासैखौबो मोसानो मोन्दों होननानै आं बाय निजेनो नोजोर खालामदों आरो नुदों गावबो मोजां मोनदों आं आरो बिथाङाबो हयथ' माने साख्रि मोनै सिगाङाव लेखा फरायबाय थानाय समावनो मोसानानै दिन्थिलांबाय बर'नि जिमानखिनि मोसानाय बर'नि बागुरुम्बा मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय बायदि रोखोमखौबो रोंजोबखानानै थाबाय आरो गावनिनो जानानै थाबाय दा जायखियानो जाया मानो बिथाङा गाबोन सिलचराव थांनानै जइन खालामबा जोंनि खेराइ आफादनिसिम माखासे साबायखर होथोंसै आरो आशीर्बाद हरथोंसै जे जोंनि खेराइया थांना थाथों जोंनि खेराइ आफादनि गासै सोद्रोमाफोरा मोजाङैनो थाथों कर'ना भाइरासफोरा हाबनो हाथों आरो दामनाय देनाय जिदोंब्लाबो खालामनानै लाथों आरो गासैबो खौसे जानानै थाथों होननानै बिथाङा जाहाथे जोंनिसिम बोर सारस्रि हरो आरो जोंनि खेराइ आफादनिफ्रायबो रेंगु दामसानिफ्राय मोसाखावरिनिफ्राय जोङो हाजासे साबायखर थागोन आरो जों बोर सारस्रिगोन संगितानिसिम संगिताया मोजाङै मोजां गावनि न'खरखौ मोजाङै सालायलांथों आरो न'खरनि बाय बाहागि बिदा फंबाय बिनानाव गासैखौबो जयै थारमाने साख्रि मावनानै सामलायलांनो हाथों बोर सारस्रि हरथों बाथौ बोराइया बिथांखौ मोजाङै लाखिथों होननानै जोंनि खेराइ आफादनिफ्राय आं थारमाने खावलायो आरो बिथाङाबो जोंखौ इयुनसिमहालागै उननि जेनेरेसनफोरा मोसानायखौ लाखिलांथों होननानै जाहाथे मालाबा साख्रिनिफ्राय सुथि लाना फैयोब्ला गथ'फोरखौ मोजाङै बुंलाङो आरो मालाबा जुदि गोबाव सम लानानै सुथि लाना फैयोब्ला माने बैसोनि लोगोआव खोथा गैया मोसानायाबो मोनसे रोखोमनि मोजां होननानै मिथिखागौ संगिता बर'आ गतिके मालाबा जों खाथिफोराव जुदि प्रग्राम लाखिफ्लाङोब्ला जों लिङोबा थांनोबो नांगोन आरो गावबो थांनो गोसो जागोनखौ आं मोनसे सानखाना थाबाय दा गतिके बिथांनिफ्राय जोंनि खेराइ मोसानाय ओंखारनाय जेनेरेसनफोरा ओंखारलांनो हागोन आरो दिन्थिलांनो हागोन होननानै जाहाथे बोर सारस्रि बेखिनिखौनो बिनाय जाबाय आरो बिथांनिसिम बिथांनि बिमानिसिम बिनानावनिसिम बिदानिसिम फंबायनिसिम गासैनोबो थारमाने जोंनि खेराइ आफादनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ हास्थायनानै आरो बाथौ बोराइनिसिम बोर बिनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों। बिदांस्रि हारिमु आफादनिफ्राय जा मान बावबाय बेखौ आं गोसो गोथारै आजावना लानाय जाबाय।